लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय बावनाय थाबाय। तो आं दिनै दंफैयो माने मोनसे सेकेन्ड हेन्ड गारि डिलारावहाय। तो नोंथांमोना गारि लानोबा सोरबाफोर सेकेन्ड हेन्ड गारि लानो सानदोंब्ला नोंथांमोना बे जायगायाव फैनो हागोन आरो ना। तो जायगा प्लेस गासै माने एड्रेसखौ आं होनाय जागोन आरो ना। डिलारनि मालिकआ नै बिथाङानो। तो आदाया बर'बो रोंखायो मोजाङैनो। आदाया एसे बर'यै बुंदो माबायदि आदानि डिलारावहाय। आंनि डिलारावथ' सब बादिनो गारि दंखायो। फैबानो जाबाय। जेनेबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दा गोदान खुलिबाय जोङो। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मानसिनि थाखाय मोजां खबर। दा गारिफोरबो मोजां लाबोयो जोङो। फाइनेन्सआवबो लानो हायो, केसआवबो लानो हायो। बिभिन्न धरननि गारि दङ आरो जि नांगौ बेखौनो मोनखागोन जों डिलाराव। बिनि थाखाय रायजो राजाफोरखौ फायनो गारिफोरखौ लांबा फैबानो जाबाय आरो। ओमफ्राय आदा जेनेबा नोंथांनियाव बेस्ट माने प्राइसफोरखौ माबायदि लेस खालामो ना खालामा? खालामो। दा नोंसोर फैनाय थाखाय नोंखौबो सिनाय मोनो। बिनि थाखाय नों जि बुंबाय बिनि रेटावनो होबाय। बेबादि आरो डिसकाउन्ट जाखायो जायो। बिनि थाखाय सिन्था खालामनाङा। नोंथांमोना आं गारिखौ दिन्थिलांबाय थागोन। थेंक इउ आदानिसिम। तो लोगोफोर गारिया गोबां रोखोमनि दङ आरो ना। नै सोरबाफोर भाराफोर बुनोब्ला नैबेखौबो लांफैनो हागोन, फेमिलिबो इउज खालामजागोन। तो गोबां रोखोमनि नैबे डिजायार, सुइफ्ट डिजायार भिक्साइ मडेल आरो ना। गोबां रोखोमनि गारि दङ आरो। आदा बे गारिया माबायदि कन्डिशननि बेखौ एसे खोन्थादो। 22 लाखनि गारि। 22 लाखनि आरो ना। बोसोरसेबो जायाखै आरो ना। गोदानथार मात्र 16,000 खारदों। नै सिंफ्रावबो गोबां मोजाङैनो दङ, साफा कन्डिशना जोबोद मोजाङैनो दङ आरो ना। बोसोरसेबो जायाखै आरो ना। तो आरो नोंथांमोन आं दिन्थिगोन नै टायारनि बे सुमुआनो खाराखै आरो ना। नोंथांमोना नायनो हागोन आरो ना। आरो स्पियारा ओरै सिङाव दङ नै, स्पियार टायारा ओरैबायदि गोदानैनो दङ। सोरबाफोर भारा मारिनो फेमिलिबो इउज खालामनो हागोन बेखौ। जेबो स्क्राच गैया, जोबोद मोजाङैनो दङ गारिया। नोंथांमोना नायफैनो हागोन आरो ना। नै गुवाहाटी रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो ना। उननि सिट बेकग्राउन्डफोरखौ आं एसे दिन्थिनि नोंथांमोननो। जोबोद मोजां आरो ना। बरिया उननि सिट बेकग्राउन्डफ्राबो आरो ना। आदा नों अबे गारिखौ फसायदों एसे खोन्थादो, नोंनिया अबे लांनो गोनाङा? आच्छा, मारुति सुजुकी सेलेरियो ZXi टप मडेल आरो ना। नैबेखौ आदाया बुकिं खालामबाय, आदाया लांसिगोन समबारावहाय। आदानि आरो ना बियो। गोबां रोखोमनि गारि दङ आरो ना लोगोफोर। नै सोरनोबा बोलेर पिकआप नांगौब्लाबो दङ, गंनै दंथ'यो बर्थमान। नै बोलेर पिकआपआ जोबोद गुड, मोजां कन्डिशननि। आरो नैबे टाटा नेक्सन सोरनोबा नांगौबा सेकेन्ड हेन्ड। नै आरो बेबायदिनो बालेन' गोबां रोखोमनि गारि दङ। आरो नै नायलांबाय दा नोंथांमोना सुइफ्ट डिजायार दङ। नै सुइफ्ट आरो नैबेबो टप मडेल गोदान। आरो नैबे ब्रेजा दङ, ब्रेजा आरो ना। जोबोद मोजाङैनो दङ आरो ना ब्रेजायाबो। नै कन्डिशना। बलेर' बे पावार प्लास आरो ना। जोबोद मोजां कन्डिशननि बेबो। नोंथांमोना नायनो हागोन आरो ना। बरिया सिटआव एसे मडिफाइड दंबावो। नै बिखुं सानाय नङा बेयाव जिरायोब्ला। मोजां कन्डिशना बलेर'आ, पावार प्लास आरो ना। बेसे खारखो मोनथियाखै, खिन्थु नैबे टायारनि कन्डिशनखौ नाय, टायाराबो जोबोद मोजां कन्डिशन आरो ना गारिया। ओमफ्राय नैबे रेनल्ड क्विड, बेबायदिनो गोबां रोखोमनि गारि दङ आरो ना। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो ना। उदालगुरि अराङावनो दङ बियो। अरां मोनैनि सिगां उदालगुरिनिफ्राय फैयोब्ला लेफ्ट साइडआव दङ आरो ना। आरो जायफ्रा अरांजोंनिफ्राय फैगोन 500 मिटार राइट साइडआव आरो ना। अरां टाउननिफ्राय। आरो नैबे
इयन दङ सोरनोबा नांगौबा आरो बे बलेर' पिकआप आरोना मोजां कन्डिशननि दङ बलेर' पिकआपआबो आरो ओरै बालेन' दङ बालेन'खौबो नोंथांमोना नायनो हागोन 667 नै जोबोद मोजां कन्डिशननि आरोना वाव जोबोद मोजां नोंथांमोना नायनो हागोन आरोना गोबां रोखोमनि गारि दङ आरोना नैबे भेनु टार्बो इन्जिन आरोना बियो भेनु तेजपुर रेजिस्ट्रेशन नाम्बारा जोबोद मोजां स्क्राच गैया आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि गारि दङ ओरै बलेर' दंबोयो नै गुड कन्डिशन आरोना बेबो बलेर'आबो सिङावबो नायनो हागोन आरोना बलेर'नि जितु कन्डिशनखौ मोजाङैनो दङ एसे सिटफोरा फाख्रा फाख्रि जादों बेयाव कभार लागायबानो जागोन आरोना नोंथांमोना सोरबाफोर गारि बायनो सानदोंबा खम बेसनि आरोना नैबे इयना दङ जोबोद मोजां नोंथांनि न'खराव लांनानै नोंथांमोना माने सोरबा गारि सालायनो गोसो दं सालायहैनो हागोन आरोना मोजाङै बियो मात्र 1,90,000 मोनलांगोन आरोना नोंथांमोना बे इयनखौहाय जोबोद मोजां सिङावबो मोजाङैनो दङ 1,90,000 मोनगोन आरोना आरो केस प्राइस नोंथांमोना माने फाइनान्सबो खालामनो हागोन आरो नैबे 2,20,000 मोनलांगोन नैबे भेना जोबोद मोजां कन्डिशन टायारनि कन्डिशन जोबोद मोजाङैनो दङ माने सोरबाफोर भारा बुनोब्ला आरो फेमिलिबो सालायनो हागोन मोजां कन्डिशन आरोना मोजां कन्डिशनैनो दङ आरो बियोबो आरो नोंथांमोना सबनिफ्राय खम प्राइस नैबे 1,90,000 बेबो सेन्ट्र मोजां कन्डिशन पावार विन्ड' गोजा बेबो नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन आरोना आरो एल्ट' दङ गोबां रोखोमनि गारि दङ मोजां मोजां कन्डिशन नैबेबो सिट कभारफोरा जोबोर मोजाङैनो दङ नोंथांमोननो सुइफ्ट डिजार ZXi प्लास नांगौब्ला नै एलवेल जोबोद मोजां कन्डिशन टायार सायार सिट कन्डिशन नोंथांमोना नायनो हागोन जोबोद मोजां डिसप्ले दङ सुइफ्ट बियो नायनो हागोन सिङाव जोबोद मोजाङैनो दङ कन्डिशना नोंथांमोना सोरबाफोर नायोब्ला सोंफैनो हागोन आरोना बेयाव फ्रन्ट साइडखौबो नोंथांमोना मोजाङै नाय सुइफ्ट गोबां दङ आरो ब्रेजा दङ बलेर' दङ गोबां रोखोमनि वेगनार दङ जोंहा नै आदा नायनाय गारिखौ टेक्स ड्राइभ खालामसिगोन आरोना जोङो थ' जों दा टेक्स ड्राइभ खालामनोसै चलो आदानि सेलेरियाव थ' जों सेलेरियाव गाखोबाय आरोना थ' जों टेक्स ड्राइभ खालामनानै माबायदि मोनखो दा खोन्थागोन थ' जोङो टेक्स ड्राइभ खालामबाय आदानि गारिखौ ना आदा नों नायनायखौ बुकिं खालामखाबाय दा आदा बुकिं खालामबाय औ अके टेक्स ड्राइभ खालामगासिनो आरोना उदालगुरि टु रौता माबा अरां टु रौता र'डआव जोङो टेक्स ड्राइभ खालामगासिनो आरोना इसे गारि देखौ थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदिनो फैनो हागोन ना नोंथांमोनाबो फैनो हागोन गारि लांफैनो हागोन टेक्स ड्राइभ लानो हागोन चेक खालामफैनो हागोन बबे गारिया मोजां नै नोंथांमोना जा आदाया टेक्स ड्राइभ लाबाय नामा मोनसिगोन थ' जों दायो नै ओरै हाबसिगोन ओरैनिफ्राय फैयोब्ला माने अरांनिफ्राय फैयोब्ला राइट साइड उदालगुरिजोंनिफ्राय फैयोब्ला ओरैनिफ्राय ओरै लेफ्ट साइड जायो आरोना बेयो थ' फाइनालि जों दायो टेक्स ड्राइभ खालामनानै फैबाय न आदा थ' लोगोफोर ओरै उदालगुरिनिफ्राय फैयोब्ला ओरै लेफ्ट साइड जाहैबाय बेयाव ओरै नुगोन आरोना डाइरेक्ट नाम तो एक बार कोई दिसुन भाईटी
डिलाराथ' फ्रेन्ड्स मटर्स बेयाव सेलबो खालामफैनो हागोन पारचेसबो खालामफैनो हागोन माने फाइनान्स एक्सचेन्ज गासिबो जाजोबगोन आरोना थ' ओरै अरां साइडनिफ्राय फैयोब्ला राइट साइड आरोना नोंथांमोना बेयाव भिजिट खालामफैनो हागोन नायफैनो हागोन आरोना गोदोर बेयाव मानो फैदों नोंलाय बेयाव गारि गोदान लानो साननायखाय गारि नायफैदोंमोन गारि नायफैदों दा मबे गंसेखौ फसायखो नोंलाय आंथ' दायो सेलेरिय' गारि माब्ला लांगोन टप मडेल मानदे अके जायफ्रानोखि गारि लानो सानमारदों नोंथांमोना नैबे फेन्स मटर्सनिफ्राय गारि लांफैनो हागोन आरो अरां आरो धिकाजुलि साइडनिफ्राय फैयोबा नोंथांमोना राइट साइड जागोन बे डिलारा आरो रौता उदालगुरिनिफ्राय थांफिनोब्ला नोंथांमोना लेफ्ट साइडआव मोनगोन आरोना नैबे डिलारखौहाय थ' लोगोफोर नोंथांमोना गारिखौ सोरबाफोर नायनो गोसो दङब्ला अराङाव फैना नायफैनो हागोन फ्रेन्स मटर्स आरोना थ' नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन थ' दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर थ' आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरफिननानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर थ' आरो मोनसे खोथा बावदो आरोना लोगोफोर माने नोंथांमोना आंनि भिउवार्स जायफोरानोखि आंनियाव भिडिअआवहाय नोंथांमोना गोदानै फैदों थ' नोंथांमोना लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनानै होदो आरो कमेन्टबो खालामनो दाबावथा थ' नोंथांमोना गारिखौबो नायफैनो हागोन नङा होमबा आरो थ' नोंथांमोना बेबायदि भिडिअखौहाय शेयार खालामना होयोब्ला आं मोजांसिन मोनगोन आरो बेबायदिनो भिडिअ बानायबाय थागोन आरोना गारिनि नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन गारिनि आपडेट मा आरो बाइकनि गोबां बेबायदि आं भिडिअखौ बानायलांगोन आरोना थ' गरमबो लोगोफोर सान्दुं दं नालाय थ' दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियावनो थुंगेबाय एसेखिनियाव फोजोबबाय लोगोफोर बाय बाय